दानि बावैसो जि बिदाय सार बा आदाखौ लोगो मोनदोंमोन मोननैसो खौरां इम्पर्टेन्ट आपडेट होनो गोसो जायो अन दा स्पट निश्चय खौरांखौ नायजोबलाङोब्ला बुजिगोन सासे बर'नि जिउ खहाबाव दहाय आं मोनसे चेनेलाव होदोंमोन गोबाङा बुंगासिनो दं UPPL नि सासे मेम्बार भाइराल जादों दा भाइराल जानाया बे मानसिया सोरजों थाग्रा माब्रै बिदि जाखो इनफरमेशना फैगासिनो दं पसिबल जायोब्ला नोंथांमोननो खौरांखौ जुदि होनांगौ सानोब्ला खौरांखौ होनो नाजागोन बिनि सिगां प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंखौहाय बोखारनो थाखाय फिन खेब एबसुआ धरना लादों बा इउनिभारसिटियावहाय गाहैनायखौ जों नुनो मोनदों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दा बेयावहाय मा बुंदों बेखौ फोरमायग्रोनो आरो सासे बर'आ बोरै गाज्रि रुंसारि जाखो आरोबाव दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि एक्स NDP आदामोन बा सारमोनखौबो थेंक्स बावनायखौबो जों नुदों बे माबोरै खौरांखौ खोनासंजोबोबा मिथिगोन बिथांमोननि इनक्वायरि कमिटियाव पइन्ट हिसाबै फैदों आरो बिनिखायनो बियो रोखा इउनिभारसिटिनि बयबो मिथिगौ जे जाय माने बिथाङा स्कलार हिसाबै एडमिशन होदों बियो आर्बिट्रारि एडमिशन बिथाङा बेखौ माने कुनु नियम नीति फालियालासिनो डाइरेक्ट बिथांखौ PhD आव गावनि गाइडशिपआव एडमिशन होदों सारा इउनिभारसिटियाव प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहनि सिङाव रावबो स्टुडेन्टआ गाइडशिप मोनाखै नाथाय बे सासेल' माने आइजो फरायसाया माने बेजोंहाय मोनसे स्कलारनि गाइडशिपआव एडमिशन मोनदों दा बे केसआबो टरन्ट'आव फैदों आरो बे सैथो खोथा बेवहाय बयबो नुदों बयबो मिथिगौ बिनि गासिबो प्रफेसारफोर बिनि गासिबो माने एडमिनिस्ट्रेशना मिथिगौ जे बावहाय सासे हिनजावसा फरायसाखौ बिथाङा एडमिशन होनानै स्कलारनि मुङाव हस्टेलाव एडमिशन होफ्लानानै हस्टेलाव थायाखै गावनि क्वार्टाराव थादों दा नंखायनो बेबादि मोनसे लाजिथाव सासे दायनिगिरि वाइस चेन्सेलरखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नाङा अपनी बात कहने का अधिकार है पर किसी को सजा तो तब देंगे जब जांच करके वो दोषी पाया जाएगा उसके लिए हमने तुरंत उसके लिए जांच कमेटी बना दी जांच कमेटी की रिपोर्ट आएगी रिपोर्ट आने के बाद अगर उन्होंने कमी रही हो तो ज़रूर उनके खिलाफ कार्रवाई करेंगे देखो मैं सोचता हूँ कि किसी को अपनी बात कहने का अधिकार है पर किसी को सजा तो तब देंगे जब जांच करके वो दोषी पाया जाएगा उसके लिए हमने तुरंत उसके लिए जांच कमेटी बना दी जांच कमेटी की रिपोर्ट आएगी रिपोर्ट आने के बाद अगर उन्होंने कमी रही हो तो ज़रूर उनके खिलाफ कार्रवाई करेंगे देखो मैं सोचता हूँ कि किसी को अपनी बात कहने का अधिकार है पर किसी को सजा तो तब देंगे जब जांच करके वो दोषी पाया जाएगा उसके लिए हमने तुरंत उसके लिए जांच कमेटी बना दी जोंहा बिथां खोरोमदावारि सारनि बुंनायखौ खोनाखाबाय बिनि गेजेरावनो गोबां रायजो राजाया कमेन्ट खालामगासिनो दं दिनैहाय लास्ट डे अफ आगस्ट नैबे आगस्ट मान्थनि लास्ट दिन दिनै तो आगस्ट दाननि गेजेरावनो सिमा दानख'नाय आरो बारायनाया जाजोबगोन होननानै खोरोमदावारि सारा बुंदोंमोन दा दिनै बे मा जाखो होननानै गोबांथार रायजोआ सोंगासिनो दङ तो बेनि सायावबो नोंथांमोना मा बुंनो सानो जिखुनुआनो जाया एक्स NDP आदामोनखौबो बाख्नायनायजों लोगोसे जाय बर'आ माब्रै थैखो मानो मुङा जाहैबाय आं नोंथांमोननो फोरमायना होनो गोसो जायो रनसाय नार्जारि क'क्राझुलिनि नोंथांमोना खौरांखौ नायलांजोबोब्ला निश्चय बुजिगोन কালি দিয়া হ'ব বাকী পইচা হ'ব বাকী এতিয়া কিনলাক দিলে বাকী যিটো পইচা আছে কালি দিয়া হ'ব আমি এইটো দি দিম এইটো আপুনি লওক আচ্ছা गिबियाव बर'नि खौरां नायगिरि बयनिसिमबो बर' रायजो राजा बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दा नंगौ जोंनि हुग्राजुलि दख'रानि सिङाव थानाय जोंहा बोरि गामिनि जोंहा फंबाय बिथां तुलिका बर'नि फिसाय मा नामलाय अनसाय नार्जारि बिथाङा जि थांनाय 8 आगस्ट बेयावहाय बिल्डिंनिफ्राय गोलैनानै जि मोनसे थैनाय बेखौ खौरां मोननानै जों हुग्राजुलि दख'रा आफाद हिसाबै खोब दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला बिहा सासे बिसि आरो 11 दाननि सासे गथ' हिनजावसा गथ' दङमोन दा बिथांमोनखौ नागारनानै बिथाङा सोरगोयारि जालांबाय दा बेयाव जोङो बिथांनि सोरगोयारि जिउनिसिम जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आर'ज गाबनाय थाबाय सोरगोआव जेन आलो गोजोन रायजो मोनजाहैथों
दा बेयाव जोङो हौराजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोननि जि जाथाय जानाय बे जाथायखौ जोङो खौरां मोननाय हिसाबै जोङो गामिनिफ्राय जोंखौ खावलायनाय लेखा जों बाहागो लाफैदों। दा बेयावहाय जोङो फैनानै नुफैदों जे बिथांनि जि थैनाय बे थैनायखौ जोङो नुनायाव जोङो मिथिनायाव मोनसे एक्सिडेन्ट केस बायदि जोङो नाङाखै, बेखौ सोरबा दायनि सुथुरा बिथांखौ बुथारलांनाय बायदि जोङो कम्पानिनि सिङाव जों मोननाय जादों। दा बिथाङा गुवाहाटीनि गरसक होननाय मोनसे जायगायाव राइस रलिं मिल होननाय मोनसे लहा कम्पानियाव बिथाङा खामानि मावोमोन। दा बेयाव बे थैनायखौ जोङो सोरबा सुथुरा बुथारलांनाय बायदि जोङो मोनदों। दा नंखायनो बिथांनि जि थालांनाय गथ' आरो लोगोसे बिसि बे बिथांमोननि थांना थानायाव माबा मोनसे मदद मोनगोन नामा जों बेखौ कम्पानिजों जों सावरायफैदों। नंगौ, दिनै जोङो हौराजुलि दखरा आफाद हिसाबै गिबिनिफ्राय जोङो सावरायफैदोंमोन। दा बेवहाय जोङो आरो लोगोसे जोंनि बर'निनो जोंहा एक्स एनडिपि बिथांमोनखौ जों लानानै जयैनो जों सावरायलायनाय जादों। दा बेवहाय जोङो फार्स्ट टाइम एसेबां मानि जोङो रेसपन्स मोनाब्लाबो जोंनि जि नाजानाय एक्स एनडिपि आरो लोगोसे जोंनि हौराजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद गासैखौबो जोङो ज' लोगो नांनानै जि मोनसे कम्पानिजों सावरायनाय जाबाय आरो लोगोसे गरसक थानायाव मोनसे जि एजार होनाय बेखौ लानानै जोङो जि सावरायनाय बे सावरायनाया जोंनि थाखाय जोङो मोनसे फिथाइ गोनां होननानै जों सानना लादों। दा बेयाव थैना थांनायाथ' जेबो बेहा जेबो सिन्था गैला, मानो होनना बुङोब्ला बे सोरगोआरि जालांबाय। नाथाय थांना थानाय जाय गथ' आरो बिसि बिथांमोननि जिउआव एसेब्लाबो मदद मोनथों होननानै जों जि कम्पानिजों जि कम्पेनसेसननि थाखाय जों सावरायदों, बे सावरायनाया जोंनि थाखाय एसेबाबो जों फिथाइ गोनां होननानै साननानै लाजायो। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोननि जि थांना थानायाव जि एसे कम्पानिया अनसुंथाइ हरदों, दा बेखौ लानानैनो जों बिथांमोननि जि न'खर फिसाय बिसि आरो जि गथ' थालांबाय बिथांमोननि जिउआव एसेब्लाबो मदद मोनगोन जों बेखौनो आसा खालामदों। आं बेवहाय मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों, जिहेथु जोंनि बर' हारिनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बा माखासे जोंनि बर' हारिनि माखासे बाहेरायाव खामानि मावनानै थाफैग्रा माखासे सुबुंफोरा गोबां निसा जौ जुवा बेजों गफबनानै थानायखौ जोङो खोनानो मोनदों। दा जि मोनसे जाथाय जालांनाय बिथांखौबो बे केसावनो थैलांदों बेफोरबायदि जोङो रादाब मोनदों। ओंखायनो आं खावलायनो सानदों जे जोंनि बर' हारिनि जि बाहेरायाव खामानि मावनो थाफैनाय बिथांमोना फेग्रा मुवा बा माखासे जौ जुवा बेफोर गाज्रि हाबानिफ्राय जानगाराव थानांगौ, आं बेखौ हौराजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं खावलायदों। दा बेवहाय जि मोनसे सावरायनाय जाबाय बेखौ लानानै आङो हौराजुलि दखरानिफ्राय जोंहा एक्स एनडिपि बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावदों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाबो जोंजों लोगोसे थाफानानै गोबां मदद खालामबाय आरो लोगोसे दिनैनि जि मोनसे साक्सेस जानाय जोङो बेखौ दिनैनि समाव बेखौ मोननो हाबाय।